बर'नि सानसे सुक्ति रायजो राजानि सानसे सुक्तिया बेनो नामा क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारियाव आदानि कम्पानिनो हा होनायनि बेरेखायै पर्बतजरानि बासबारिनि पाग्लिजरायाव हेंथायै खुद्रिसारनाय रायजो राजाफोरा प्रमद बर' दैदेननाय इउ पिपल दोलोखौ दुखु मोननानै बिपिएफ हान्जायाव जयनिं जायो। पाग्लिजरा पार्ट 1 पार्ट 2 गामिनि सुबुंफोरा बिपिएफ दोलोआव मदद होनायनि उनाव डिजिटेल बड' निउजनि गेजेरजों फोरमायो प्रमद बर' दैदेननाय इउ पिपल दोलोखौ दुखु मोननाय। लाइमोन बर' सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनो आरो रायजो राजानि मोजां हाबा मावनो होननाया बोरो प्रमद बर'नि रावा बेनो नामा दा जोंनि हाखौसो एलटमेन्ट होनानै आदानि कम्पानिनोहाय एलटमेन्ट होनानै जोंखौसो होखारनो नागिरदों बेनो सानसे सुक्तिया बर'नि सानसे सुक्ति रायजो राजानि सानसे सुक्तिया बेनो नामा। सेनं पर्बतजरा बियाबनि बिपिएफ दोलोनि बिजाथि मुनमुन ब्रह्मखौ पाग्लिजरा पार्ट 1 पार्ट 2 गामिनि रायजो राजाफोरा बरायनायजों लोगोसे मेल लानानै बिपिएफ दोलोनि बिजाथि मुनमुन ब्रह्मखौ देरहासार खालामनो हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हान्जायाव ग्रिद ग्रिद ओंखारनानै जयनिं जायो। प्रमद बर'आ थगायसुला बेनि थाखाय जोङो प्रमद बर'नो माब्लाबाबो भट होनानै देरहाहोआ आरो जोंनो नांगौ हाग्रामाखौनो हाग्रामा सारानो जोंना सरकार दाफिनगोन। बे जयनिं हाबाफारियावनो बिपिएफनि बिजाथि मुनमुन ब्रह्म, मिरु लाइमोन नेहाथारि प्रहलाद ब्रह्म, बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि आरो गोबां रायजो राजाफोरा बाहागो लायो। খুব ভাল লাগিছে। এই অঞ্চলৰ গাঁওসমূহে বিভিন্ন দিনৰ পৰা কিছুমান আন্দোলন কৰিছিলে মাটিৰ ভূমিৰ অধিকাৰ পোৱাৰ এটা হেৰিও কৰিছিলে সিহঁতে আন্দোলন কৰিছিলে আদানী কোম্পানীক এইটো অঞ্চলৰ পৰা খেদি পঠিওৱাৰ এটা আন্দোলন কৰিছিলে। গতিকে এই অঞ্চলৰ ৰাইজসকল বহুত আৱেগিক। প্ৰমদ বৰয়ে এখেতসকলক ৰাতি এখেতসকলৰ মাটি আদানী কোম্পানীক দিবৰ কাৰণে এখেতসকলে সিদ্ধান্ত লৈছিলে। গতিকে আজি এই ৰাইজসকল সকলোবিলাক বিপিএফত যোগদান কৰিছে। এখেতসকলে নিজৰ ভূমিৰ অধিকাৰ বৰ্তি ৰাখিবৰ কাৰণে সকলোৱে বিপিএফ শক্তিশালী এটা বিপিএফ চৰকাৰ হোৱাটো বিচাৰিছে। হাগ্ৰামা মহিলাৰীৰ নেতৃত্বত এখেতসকলে সুখে শান্তিয়ে বসবাস কৰিব পাৰিব বুলি এখেতসকলৰ এটা দৃঢ় বিশ্বাস আছে। সকলোৱে যোগদান কৰিছে বিপিএফত খুব ভাল লাগিছে। পৰ্বতজৰাত আমি বিপিএফ হিচাপে বহুত শক্তিশালী আছোঁ। ৰাইজ আমাৰ লগত আছে। বিটিচিৰ সকলো ৰাইজ 40টা সমষ্টিটো বিজেপি আৰু ইউ পি পি এল যি অগ্ৰাহী নিৰ্বাচন প্ৰচাৰ কৰিছে নাজানো। সকলোতে দেখোন চব বিপিএফ 40টা সমষ্টিত বিপিএফে অগ্ৰগতি লাভ কৰি আছে আৰু অগ্ৰাহন হিচাপে বিপিএফে তাতে অগ্ৰাহন কৰিব সব দলক আৰু বিপিএফে এক সংখ্যাগৰিষ্ঠতা পাব আৰু শক্তিশালী এটা চৰকাৰ গঠন হ'ব বিপিএফৰ। जेबो सुबिदा मोनाखै जोङो प्रमद बर' सारनि माबायावहाय बेनि थाखायनो जों दिनैहाय नांगाल पार्टि बा हाग्रामा सारनियावहायनो जइन जाजोबनाय जाहैबाय। जेनेबा पाग्लिजरा पार्ट 1 पार्ट 2 गासिबनिबो गामि मोननैजोंहाय ज' जानानै जोङो नांगालावनो बा बिपिएफआवनो ज' जाबाय। जोंखौ जेबो सहाय होआखै 5 बोसोरावहाय प्रमद बर'आ जेखौबो थगायदों आरो जोंनि माबायावहाय पाग्लिजरा पर्बतजरा जेनेबा पर्बतजरा पाग्लिजरायावहाय आदानि कम्पानिखौ बसायनोसो माबा जोंनि हाखौहाय लानाय जादों आरो फाननाय जादों आदानि कम्पानिनोहाय। बेनि थाखाय जोङो दा जेबो सुबिदा मोनैनि थाखायनो नांगाल पार्टियाव हाबनाय जाबाय आरो थगायदों हाखौहाय जेबो समाधान गैयालासिनो रायजो राजानि जेबो सोंनाय फिननाय गैयालासिनो आदानि कम्पानिनो जोंनि हाखौ फानदों आरो एलटमेन्ट होदों। एलटमेन्ट होनायनि थाखाय दा जोङो
प्रमद बर'जों सापर्टआनो गैया प्रमद बर'आ थगायसुला बेनि थाखाय जोङो प्रमद बर'नो मालाबाबो भट होनानै देरहाहोआ आरो जोंनो नांगौ हाग्रामाखौनो हाग्रामा सारानो जोंना सरकार दाफिनगोन रोखा सरकार दाफिनगोन हाग्रामा बर'आनो मानो दुखु मोना जानो जोंनि जेबो नायाखै बियो बर' माबा गाव 5 बोसोरावहाय माबा सालायनायावहाय न'खर न'खर साख्रि होनो लाइमोन बर' सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनो आरो रायजो राजानि मोजां हाबा मावनो होननाया प्रमद बर'नि रावा बेनो नामा दा जोंनि हाखौसो एलटमेन्ट होनानै आदानि कम्पानिनोहाय एलटमेन्ट होनानै जोंखौसो होखारनो नागिरदों बेनो सान्थि सुक्तिया बर'नि सान्थि सुक्ति रायजो राजानि सान्थि सुक्तिया बेनो नामा बर' हारिनि बर' बिमानि मेगनजों मोदैखौ नुनानैहाय प्रमद बर'आहाय मानो जेनेबा जेबो माबा खालामाखै प्रमद बर'आ थगायसुला सासे अयथासार थगायसुला बियो मोनाखै अरुणादयाबो नायख्ल' बासिखौल'सो होयो जोंनो नायख्ल' बेखौ मेम्बार खालामो ना मायो जों मिथिया मेम्बारानो खालामो जानांगौ अरुणादयखौहाय मोना जोङो गामियावहाय जोंनावहाय 6 जनसोल' दं खोमा आरो अरुणादय मोनग्राया 6 जनसोल' थानांगौ ओमफ्राय जोङो बेनि अनगायै सेल्फ हेल्प ग्रुपबो मोना जेबो मोना